বিশ্বাস खालायबै त्रिपुरा मथानि जरा गुबैयै दंनाय बरनो सांखारु सुमांसिबो मुगमानि थांनाय 23 तारिखआव मलिन्द्र जमातिया बाय बिश्वरंजन जमातियानो किल्ला बीसी ऑफिसो बरक आसगै तंमानि थांगै पंचायत सेक्रेटारि बाय किसु कक्सलायाखन तंमानि आरो थांगै हावैनाय तगलायले हा जे तगनाय बनि मुई केस खलायले हा विशेष खलाय बिश्वरंजननि कांके चेयर बाय नाय तगमानि बखरक फाटै थैरक फायले हा मलिन्द्रनि कांके सकनि बटल बाय तगमानि बियार दह सक दहन बटल तगमानि बनि कांके बिसुं बेलायखे दुख माला हायखेने बर हास्पाताल खलायले हा केसिं हा रंजागला इनके तिनि नुगमानि कांके जे रंजागनाय प्लेसन खारि तंमानि जेखेबे बनो प्रशासननि तंनाय रक मासामुसु बनो सुबाव इतलांथां अक्लिफे सारेन्डार रला हा इनके जास बनो रंइनारगला जेहेतु अटेम्प्ट टू मर्डर बो तिनि yok फाइमासी बनो तुइसी माला कारोइसी जिंदाबाद नंलाय आरो बरक न तगनाय शांतिपूर्ण बरन तगनाय बो तो एमोनिया जे स्वाधीनता संग्रामी बो तो एमोन जे नारीनि अधिकारनि लड़ाई खालायनाय जल माहालाहा बो तो एमोन जे अत्याचारी जारा तनै बनि बांगैनाय ब्रिटिश हाय अत्याचारनि बिरुद्ध लड़ाई खालायनाय बो माहाला हाइया बरक कहाना तगुई गुंडा में खलायनाय बनसी तो माला चुंरइसी माला कारोइसी जिंदाबाद हलायो आं अमो बररनो जरा सग नु हाके तिनी किलाव अगुई तंलायो बर्न तो हमानि कोनो कक गया कारण এটা অসুর শক্তি বর্ণ বক্র হাজাক হানি ভাই কিন্তু ও দল ডিসিপ্লিন যারা কিছু তং নাই এবং এই থাংনাই हारिबुसनि सालसा सेकां 12 तारिख एप्रिल जे बुध रविनाय त्रिपुरा मथाना पाइरनाय बरनो सांखे खारसुसंसु निरक तमाय खाकाय बुध रखा आर तमा मुनिसना निरक रखा राज्य सरकार अंडर पंचायत तंगु राज्य सरकार ताउखानो भारतीय जनता पार्टी नि यागो एवबनि लगो त्रिपुरा मथाव तो आईपीपी तंगु बरक बुइबानो सरकार तंगु बनो से निबां थांलांखा 2021 बाहायके नि बरक लायो के आइन तो आइन मते सलनाय ब्ले के जास बनो साय नो विनायने तगला हा प्रमाण मा विनायने बनो जेले रला हा आइन मते नि बहित जाबिन माइ फैखेना कित बनि परे ए जे कांड ते रामपद सैरो आग्रही हविनाय बकी खक दलनि बा मान सम्बन्धे बारेखा ना बियां थांखा एवं ओ बुट रनाय रना आं कोयन मुसु निर बनो किसा वा सकथाय थिनांनि सालनि बाङैनो आसन आनि साख्लायमोन हामबाय।